इंकोंग से आगे हम लोग जो है बीच में हम लोग थोड़ा बैठ रहा हूँ। बीच में थोड़ा देखा तो आप लोग का जगह देखो इंकोंग से आ गया। अभी इंकोंग से दूसरा वाला दिखाता हूँ। ये वाला देखो जगह दिखाता हूँ। गोबां मिजिं दं आंनि जिउआव सना फोरमायसहायै दाहाबो दङ नोंखौ लाना दुखु दं आंनि जिउआव नोंखौ साना दुखु दाहा आंनि मानो गोजान जाया सानखि हर मानो सानफ्लाङो बेसेबा गोबां नोंनि फैफिनगोना बेसेबा गोजान आंनि नोङो गाब्रबाय दिनै फैमान हाखरा आन्दायबाय आङो लैथो गेजेराव गोबां मिजिं दं आंनि जिउआव सना फोरमायसहायै दाहाबो दङ नोंखौ लाना सोर जोहोलावनि महराव गोमोरलांखो सोर अनसुलानि अननायाव नागारलांखो नेवसिलांनायनिख्रुइ नों फोथैना थां बेयावनो आंनि गोजोननाय नोंखौ लाना बुजियासै नामा आंनि साननाय मोनदाङासै नामा आगोला दाखालामावसै नोंलाय बुजिदो आंनि दुखुखौ नों सना
गोरोन्थि नुखो नों आंनि सायाव माथो मोनासै नोङो आंनि बिखायाव रानस्रावलांनाय बिखाया थाजिम मोनगोन मोनफिनोब्ला सना नोंनि अननायनि गुमुर दङ आं नेनानै लामा नायना हारसिङै अननायनि गाथोना फैफिनदो नों सना गावनि सानना बजबदो गोरबो बिखाया नों सना गोबां मिजिं दं आंनि जिउआव सना फोरमायसहायै दाहाबो दङ नोंखौ लाना লোকেল মাছ কোনটো জানা নাই যোনটো নদীত পায় বিলত পায় বেছি এইখিনি এইখিনি হতে এতিয়া এনেকুৱা বিষয় কলিকতা পৰাহে অক্সিজেন